दिनै काति गासा माइनाव फोरबो बर' हालामनि थानसालियाव आर'ज मेथाइजों खाम सिफुं रिंनाय। बिमा माइनावखौ सिबिना गंफ्रोमबो बाथौ थानसालियाव बाथौआरिफोरा आर'ज गाबनायखौ नुनो मोननाय जादों। गामि सोहोर जेरावबो माइनाव फोरबो फालिदों। बिदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमाबो खैराबारि आरेंपारायाव थानाय बियाबनि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै काति गासा माइनाव फोरबो खुंफुंदों। काति गासा माइनाव फोरबो सिबिनाय दिनैनि हाबाफारियाव बिमा माइनावनि बोर लानो गरेस्वर बिटिसि बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङाबो बाहागो लाफैयो। बिथां बर'आ खौरांगिरिनो बर'नि गुबै बाथौ धोरोमनि सायाव ओरै फोरमायो। जोंनि बाथौ महासभानि आरो बाथौ थान्दैनि जिथु बिहोमानि दारै माइनाव फोरबो कातिनि 1 तारिखआव माइनाव फोरबो फालिनाय जायो। बे माइनाव फोरबोआव माने फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। माने जोंनि खैराबारिनि आनसलिकनि सिङाव बिहाबनि सिङाव थानाय जिथु थानसालि गाहाय थानसालि बेयाव आलासि महरै आं नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जिहेतु जोङो बोसोराव मोनबा फोरबो माने फालिनाय जायो, जेरै बैसागो फोरबो, माने आमथिसुवानिफ्राय माइनाव फोरबो, बेनिफ्राय माने आमथिसुवा थांबाय, माने माइनाव फोरबो आरो मागो दमासि बेबादि फोरबो मोनबा जोङो माने फालिनाय जायो। दा बेनिनो दिनै जिहेतु माइनाव फोरबो, माइनावखौ जों फालिनायनि गिबि ओंथियानो जाबाय माने इसोरा जिमानखिनि सृष्टि खालामबाय, जिब जिबो दंफां लाइफां मानसि दुमसि जिराद आराद, बेनिनो इसोरा जिखिनिखौ सोरजिबाय, दा बे सोरजिनाय बिथिंखौ नायनानै सामोल खालामनो थाखाय माइनाव बिमाया जाहोयै लोंहोयै लाखियो होननानै जों सानना लानाय जादों। बेबादियैनो जों माइनाव फोरबोखौ फालिनाय जायो। जोंखौ जेन मोजाङै जाहोयै लोंहोयै लाखियो इसोरनि सेराव। दिनै बेनि थाखायनो जोङो थानसालियाव माने आर'ज गाबनाय जादों, फुजा फाथाल बावथाय बावनाय जादों। दा बे फोरबोआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि माइनाव फोरबो फालिनायाव मैखोमै गुबै आफादजों माइनाव आफादा बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। निउज डेस्क रिपर्ट, निउज 24 बड'लेण्ड। खुलुमबाय। दिनैनि बे 1 काति माइनाव खेराइ फोरबोआव आं बेखौनो बुंनो सान्दों, जों साफा साफा बिमा महरै जेरै जोंखौ आइ बिमा माइनावा जाहोदों लोंहोदों, जोंखौ फोथांना लाखिदों। बे मुलुग संसाराव जेसांखिनि माइनाव दोङो, जेसांखिनि रायजो राजा दोङो, बिथां आइ माइनावा होनायखायसो जों मोनजादों। दा बे आइ माइनावा जुदि जोंनो होआमोनब्ला जों मोनजानाय नङामोन। थिग बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमाव मोनबा फोरबो दोङो। बे मोनबा फोरबोनि गेजेराव जोंहा दिनै थामथि फोरबो। बे थामथि फोरबोआव जोंहा काति मासनि 1 अक्ट' आरो लोगोसे मैया आसिन मासनि जोबथा अक्ट'आव जोङो माइनावखौ गोग्गो बिदां गोलाव ओंखारनो थाखाय, लोगोसे गोग्गोयै जोङो मोननो हागोन। जोंनि न'खराव जोङो आइ माइनावखौ बरायनो थाखाय गोग्गो महरै जों मोननो हागोन। बिसोरखौ आसा लाखिनानै आइ माइनावनिसिम जोङो जोबथा आसिन दाननि मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनानै आइ माइनावखौ बरायो। लोगोसे दिनैनि बे समाव 1 कातियाव जोङो बाथौ थानसालियाव बर' माहारिनि थामथि फोरबो हिसाबै जोङो फालिनायजों लोगोसे दिनै खैराबारि बियाब बाथौ महासभानि माइनाव आफाद, गुबै आफाद, लाइमोन आफाद गासैबो खौसे जानानै आइ बिमा माइनावखौ आफा इसोरजों
लोब्बा लाखिनानै फायसरा जिहेतु जोंखौ सोरजिदों बिमा माइनावाबो जोंखौ जाहोदों बेखौ लाखिनानै जोङो दिनै गाजा गोमजायै इसोरजों सिबिनायजों लोगोसे बिमा माइनावखौ बरायनायजों लोगोसे दिनैनि आफादखौ खुंनो आलो गोजोनै लादों। गामिनिफ्राय जोङो खावलायहरनाय लेखा बायदियै माइनावफोरा रायजोफोरा लैहोर लैहोर फैदों। जों गोजोननाय मोनदों। दिनैनि हाबाफारिखौ आबुं महरै जालांदों होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिबोसिम गोजोन हामग्लाय बावहरनानै दिनै आंनि बुंनो गोनांखौ एसेयावनो फोजोबथ'दों। जोंनि दिनैनि बे से काति माइनाव खेराइ फोरबो जिहेतु माइनावफोरानो बानसननानैहा गाजा गोमजायै दिनै खुंनो आखायाव लाबाय लानानै दिनै दा गाजा गोमजायै जों फोरमायनाय लेखायै गामि दालायनिफ्रायहा फैनानै जोंखौ मददथि होफैदों माइनावफोरा फैनानै आरो जों नुनो मोन्दों आगोलफोरनिख्रुइ देग्लाय बोसोरावहा साबसिन माइनावफोरखौ जोङो नुनो मोन्दों आरो नुनानै जों जोबोर गोजोनदों आरो आसा खालामो जोङो उनफोरावबो बिदिनो हाबाफारिफोर लानानैहा मोजाङै जाफुंसार लांहोनो हागोन बेखौनो आसा खालामबाय आरो